गैया खामानियाव ओंखारलांबाय ए जाथारबायलै माबालै भुमिखा बे नोंनि जाराव जाराव खावलायाव आंनि गुस्थिखौ खनसे फोनांनायनो लुगैदां आयौ मा राव जाखो बेलाय हामगौ बिदि देलै सना लोगोनि हिनजावखौ फुदुंनायालाय मा जानोसै खेबसेल'आलाय जायाहाय फाग्ला आया माथो खारलांबायसो फाग्लियालाय उसुबिदासो जाबाय नामारा एकदम बुन्दु आंखौ मिथिबा रागा जोंथारगोनलै थै गियालां गन्था आंनि न'आवसो थाखानाय आयौ मा जादनि मानसि बेलाय थानोसो गिलायलांबायहां बेबायदि मानसिनि न'आव ओइ भूमिका भूमिका ओइ भूमिका ए सफैबायबो माथो हा माथो ओंख्रि लाबोफाखो नै आं नोंनो फास मोननाय हाजिराजों अमा बेदर एसे लाबोदों ओमफ्राय भिन्दिबो दं थिथा करलाबो दं बेखौनो दालि जहल बानायनानै एवबानो जाबाय ओमफ्राय नैबेखौ एसे अमा एवनायजों दा एसे लानोसै थिखिनि बुन्दुआसो न'आव दंना गैया थिखिनि ओइ थिखिनि थैबायलै दाना दहायनिखौसो हिनजावा खिथाखोना माखोथाय थिखिनि ओइ थिखिनि जेखिया ओंखारलांसैलां मा जायो मा बेरो ओमफ्राय बुन्दु ओरैखौ लागायदा ओरैखौ फैदो एसे लानोसै लाजायो एसे फैदो होमबालाय माथो दिरिबाव थ'दो नोंहा बुन्दु नैबे दामिसिनाव लोंदो आं नैबे गिग्रेब ग्रेबाव लोंसै दे सना बेदरा मोनाखै दाबो बेदरा मोनथ'वाखै नैबे सबाय बिमा फाजाजोंनो लोंगोरदो दे बुन्दु बेजोंनो लोंगोरदो साखिनायदो आंनि हिनजावनि संनाया माबायदि जायो साखिनायसै हाब बुन्दु फेक मोननैजों माथो सिटफाथां जाबाय नोंलाय फेयाखैलै बुन्दु मा फेलाबायनो माबालै बुन्दु आं फंसे बाथ्रासो बुंगौमोन नों गाज्रि मोनाब्ला हाब बुन्दु मा रागा जोंलायनाय बाथ्रा बेलाय रागा जोङा बुन्दु बुंनो हागोन हाब बुन्दु बे नों जाबाय थाग्रा आदारखौ आंनोबो एसे जाहोदोब्रा मा गावल' मोखां नायगार जाबाय थायो नोंलाय हाब बुन्दु बबे आदारखौ नोंनो जाहोनांगौब्रा आंलाय बुजियासैलां बुन्दु नोंनि बाथ्राखौ हा आंलाय बबे आदारखौ जायो माबालै बुन्दु बे नों समायना बिबार लानानै फैनायखौसो आं मानोबा हाब मा राव जाखो बेलाय साला आंनि हिनजावखौसो एफा गाज्रि नोजोर होनानै दं नोङो आं जेबो गाज्रि खालामोब्रा बुन्दु खनसेल'सो गुस्थिखौ खावलायाव फोनांगोन दा हा लोगोनि हिनजावखौ खनसे फुदुंनायालाय मा जानांगौ जाखो हाब आंनि हिनजावखौ मा गोसोजों बिदि बुंनो हाखो नोंलाय साला असयब गियान नोंनि न'आव थानाय नङा दे आं बाराथारा होननाय नङा खिन्थु हा आं बायहेरायाव थांबा खामानि मावहैबा आंनि हिनजावखौ माबा माबि खालामो नामा नोंलाय गावनाव बारा थानायखाय दहायबो माबा माबि होनखुमादों बियो नों गैयैयाव थानोसो गिलायलांबाय आङो हाब आं गैयाव बिदिसो होनखुमाबावदों बे साला मोसौ बलरा खासेव बिदैनिफ्राय जोनोम जानाया साला मोसौ गियाना ओइ साला आंनि न'आव थानानै आंखौ मोसौ बोरमाजों रुजुना रायबाय नोङो बे हिनजावखौ फुदुंबा बेनि खावलाया जामगोन दिगोन नामा होद साला नोंनि न'आव थायाबोलां मेला न' भारा होग्रा दं थसना थब्ला थब्ला जुहैदो बे मोसौ गियाननि न'आव थाया जों आं मानसिखौनो बारा थिग नंखाया सानखादोंमोन थां बय थाङो थां गावनि हिनजावखौ फुदुंनायाबा मा जायो जाम्बा सियान खियाव रुग्रा खिब्रमा ओइ नों खुदुमनाय बाथ्रा बुंबाय थानाङा दे मिथिबाय नोंखौ दा संनाय खुवाखौ खहे खालामगोन आं मिथिबाय nâng là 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 nâng là